नै मैगं नायनोबा लाइ मैगं बिराद गोबावथार जाबायमोन आरोना आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन समखौनो मोना नै बिथिं बिलाहि गायदों बैयो लेस्रा ओमफ्राय बैयो लाइ बिथिं लाइ बैलाय मुला बिथिं नै बिथिंनि मोनदो बैथिं लाफा फोदोंमोन आरोना लाफाखौनो दाउआ जाजोब्बाय बैथिं पियास गायदों पियास नै बै नै मुथ्रु बिथाइ लोगोफोर सोरबाफोर मैगं बायनोबा फै नै बेसे मोजां मैगं फोदो जाहा लाइ मैगं नै बिथिं इसेल' लाफा नै लोगोफोर लाइ दंफाङा लाइ गिदिर आरोना बिराद गोथावथार नै बैथिं मुला फोदों बैलाय मुला बेफोरो बैयो मटर ओमफ्राय बियो निमोनदो ओमफ्राय बियो लेस्रा ओमफ्राय बेयो पानिलाव नै बेयो पानिलाव आरोना बेवहाय पानिलाव आरो लेस्रा दं बैलाय बेयावहाय पानिलावजों लेस्राजों बेयाव मानबायगासिनो नै लोगोफोर मैगंआनो मैगं लाइ मैगं बैथिं आरो मैथा गोजा बै मोनसेया लाइ फिसामोन बेयो बिबार बारबायनो ओमफ्राय बैनि बे लाइ गिदिरसो बिथिं बिलाहि लेस्रा मुलायाबो गिदिर बेदर थांदो नै बैयावबो लाफा दाइसे दाइनै दोङो लोगोफोर सोरबाफोर मैगं बायनोबा बैयावबो नै बैलायनै बेयावनो न'आवनो इदि एसे एनै खालामना जायो आरोना नै बेलाय बेयाव फानलु दंफां फानलुफोरबो गायना होदो बैयाव नै ओमफ्राय बिथिं फान्थावाथ' थायाखैनो फान्थाव दंफां आरोना बेयो थायाखैनो बैलाय बिबार बारसिगोन बेयो नै फान्थाव गोसोमानो बैथिंबो मोनसे नै बैथिंबो मोनसे नै बैयो फान्थाव गुफुरासो आरोना गुफुर थानाया मा होनोमोन खु थानाय बेयो फान्थाव गोसोमा